जुमब्रा नारें जुमब्रा लोमगासिनो लोखि फुजायाव थांनो मोदै जादोंनो अभी मजा आएगा ना भिड़ो 你别笑。哎呦我的妈！ बिथाङा बिखुनजोनाव फैनानै खामानिसो मावफैनांबाय नै दायो सबाय फोदों आरो बिस्रा हानि सबाय ओमफ्राय रावबो गैया नालाय न'आवबो फंबाय सासेल'सै सानैयाव ओमफ्राय दा बेखौनो बिखुनजोआ थिनदों आरो मुलि सारना गालांहाय जौसे होनलाय ओमफ्राय दायो मावना होलांसै आरो दायो थांसै जोङो न'आवहाय दाख्लैनो फैदोंमोन मैया सानसे जाबाय नै बिसिना माइया हाजासिगोनानो मोनबायानो होनदो मोनफैबाय जोङो हाजो बायदि गाखोलायनांगौलै बिदिनो ससे बेहाय गया देरबाय दा एसे बारा मोजां जायाखै होनना बुंखायो बारा मोजां जायाखै सबाया बेयाव बे बिगासेखौ गय बारि बागान खालामबाय बिस्रा इसेखौथ' लाबोआसै माजों एरखौ दाना खालामखानो रोंबोआसै जुथा गोलाव गानलायलायथारबाय मानसियाबो सान्दुंआ ज्रेम ज्रेम मोन्दों माथो ओंखायनो बिराद थाब सारबोखादों एसे मोजां नांनाय माइखौ ओमफ्राय गयानो माखासे थैबाय ओमफ्राय माखासे थानाया मोजां जालायबाय दं खोमथा खोमथाखा गयाबो खफा सोबानो जायो नारेंबो लाबोआसै बै हनै बिखुनजोआबो फैथारगौ फिसौखौ बानानै आबैबो दंफैयो आरो आइनि बिमाबो दंफैयो बुरिया फैबावो थाङाहाय होननायानो आं लिंनायाव धुनिस्किया बाजाना फैगासिनो बिबैजों मा जाथि बेलाय इसोर जि खुसिखा फिसौजोआबो धुनिस्का मोजांसो मोनथारो बेहा मुलियाबो मोनामसोयो बिराद गाज्रि मोनामदों गोबानो ओंखारलायबाय आं सारसिगोन नै बिथाङा बाबाय बिराद गाज्रि मोनामदों मुलिया सबायाना बोरैबा जादों बिखुनजोनाव फैग्रालै बिखुनजोनाव फैग्रा दाना मा मोननांदों माराम माराम बिराद मावथिथार होननायसै आरो बा धुनिस्किया बा एसे नावलाय दे बोरो नोंना गन्थङा अबे खोन्था आखाइजों खोन्था गन्थङा अबे गन्थङा दै आखाइजों खोन्थानै गन्थङा बोरो गुवार खालामनासो खोन्थायो मालाय गन्थं बे खुगायालाय आखाइजों खोन्था मेगनालाय दै बिदि फाव खालामदों आखाइजों खोमायालाय बेलाय खोमायालाय खोमाया बोरो नै बेलाय होन बेलाय होन हाथाया इसोर बेलाय सोर बे आयं
ยงแหละ อายุมัน मेथाइखौनदों नै जानो थुनसिखाया बिमायंनि सिगाङाव नाय दुगि देखायथारदों जि दुगिखा Đấy, nó cứ từ thế nào thả làng. बिदि जाबाय मोसानायानो ए फावाबो बिदिलायसो है नालाय बा बोला आबैया बोरो ओमफ्राय आबैया मा होनखो होनाखै आबैया खोनायाखै Buru. Wah. Kuku. Bulu. Wah. Kuku. Wah. नै जोङो सिगां मा होनो थालिर बिलाइखौ फेम्फा खालामनानै सुयोमोन बिनिखायनो आं दिनै गोसोखांनानै फिसाजोनोबो खालामनानै होलायलायदों आरोना ओमफ्राय नै गावहा जि गाबनाय खोनानानै गावना सो होनो नै आंना नै आङो गावरेमा गाबनाय बायदि खालामनि र' जाथ'आखै र' मामा नोंबो नुजानो फै गोजानाव होमबासो नुयो ओइलाय नै र' जायासै र' गोदान खालामफिनना ओइ नोंना जायोसो मोनामदोंलै मोनामदों मानसिया लादो गथ'नाव हाबजोबगोन मोनामदोंथ' आरो मोननायालाय थ'दोथ' जोबखासिगोन ओमफ्राय जोब्बाय ए र' होमबालाय थांसै जोङो र' थाथ' होमबालाय नुखाय नों साजुया पापा होनलाय होना Oh, no. Đây, kumpa jalia. माबाफोरनि 7थासिम सिनायनानै जुमब्रा खाजि जानो नागिरदों मेगन मोदै जानायनि बै दालाय गाखोलां जुमब्राया थुख्लायबा माबा जायोलै मिजिरो अबे र' आं हाननानै लायनो र' गाखोना हाननानै लायनो जुमब्राथ' Haydi. Kaçka?
नोंबो जागोन आब होनगोन हा बुरजाथार माथो एफा बुरजा लेमगोन टनिस्काया लाबोजोब्बाय लाबो लेमनां बिमादै मा नारें बोलो टनिस्काया देलाय मिनिबावलाय टनिस्का होनदो दे गोजालायबावसो माथो मादैङा माइब्राना मा होनो जोसा जोसा नङा माबासो आसुआसो गोजा नै सिख्लाफोरा नारें जुमब्रा लेमगासिनो लोखि फुजायाव थांनानै मेगन मोदै जादोंनो बिनिखायनो मेगनफ्रानो बुलुब बुलुब जाजोब्बाय नारें खाजि नारें जुमब्रा नारें जुमब्रा नङालै मिटामुरि ओमफ्राय बेना बेलेगलायबावसो नै मिटामुरिस खावलायफोरा खख्लेब जाबायनो बेनाबो एसे फुङावनो जालाङाबा लोखि फुजा नायनानै फिसाजोआबो बा गोथाव टेस्टि बिराद दुगि टनिस्काया टेस्टि होनलाय मामा थैस टेस्टि हो होबावनो इखो हाबावनो सोरबा जावगोन नामा इखो गोखैखो मानसिफ्रा खुदुलायलायनो नारेङानो रेडि जादों नोंथां खुरथिया मुगालि मोनाव जि थाइखादों नै नारेङा आयै आयै लस खालामखो नों थाइसे खानायाव थाइनै फैबाय नै जानोसै इखो बानलुखौनो देयाखै नै जोंना मोनथाय एक्टर मा नाम मोनलाय राजांना दे खोन्था दे देलाय खोन्थालाय दासा देलाय मा नाम मोनलाय नोंना खोन्थालाय लाजिदों दे हेनसेक ला दे आमाइजों दे हेनसेक दे आगैजों दे हेनसेक आमाइ होन दे आमाइ आबै होन आबै होनलाय आबै होन आं आबैसो गिथारहाय ओइ बिबैनि सेन्देलखौ गानबावबायसो टनिस्काया आयु हाबाब सिख्ला गोरानसो मानसिया माहाय थांनो ओइ मोसाबावसो लेमबाय आरो दालि मैथाजों ना फाजा हाबाब थफसियाबो नै जाखुलायनो मानसिना इदि थफसिनजों माबायाव दाउ हांनायाव बानलु गोमोन देनायखौ जि मोजां नुयो बै माबाफोरनिखौ हाग्रायाव संना जानायालै बोरैबा मा बुंबावो लगायबाय आंहा ओंखायनो जुमब्राखौबो लगायखांबाय आरो नारें जुमब्राखौ ओमफ्राय बेखौ मा नारें होनोथाय मिठामुरिबो नङालै उदैयासो गजोब्बाय आंना गोखै बे नारेङा लगायगासिनो नै मा नारें बेयो मा नारें बे ओइ जाबानो गोखै मोनग्रा लगायग्राया बे आरोना बिथाङा ओमफ्राय नै जाग्राफोरा जिरायगासिनो बे गोखैखा गोथाव नङा बिग्रा नारें जाग्राफ्रा नै गुम्फा जालेया मोनैनि फैबाव माबा फुजायाव फैबावा नामा फुजा नायनाया मोनसे फिसा दहरलाय गोथाव आबै
होनबासो जानो हायो गोथाव ओंखाम जाग्राखौनो होबोजानो हा होनो हा होनोलै ना जाया हा होनदा बिदे गस्ला मैली गोखा जाबाय ओमफ्राय बानलुआ अयथासार दा फैखानायसो फानलु गोरानसो होबावदों उइनाय जादों बानलु गोरान नङालै गोरानसो दे जानानै देखायलाय दे जाया आङो दे जानानै देखायनांगौसो दे जाब्रा नै लग गैया टेस्टि बुंबाय बोलायलायबाय जानो नोंबो जादों अ लंफिनाव आलुबा मा जानांगौ दा टेस्टि टेस्टिलाय टेस्टि गैला बेहा टेस्टि रायलायनो बादों नै बिमाया लेंग्रा फिसाजोआ बिग्रा नारेंआ आंहाथ' थालानिया बिदि आलौखादों बिमाफ्रा दोनाखैबा होआखै फिसाफोरखौनो मिथियासै आयौ लगायनाया साथाम गाहाम बिमाया सासेबो गोसोआव थाया गावनि जानायनि फोरावनो ना बिमाफ्रानो मेरलाथार नै रमेसखोना बेबो सासे बैबो सासे जाखांबाय ओइथिंबो सासेयाव नै बिग्राया गाबदों दे नारें जाना गाबदों आबैयाबो गाबदों नामा नारें जानानै गंफा जालिया सानैया गुंद्राय गले